যিয়ে নহওক সর্দি লগাই এবার মানে ঠান্ডা পানি খুৱাম বোলে ইলেকশনের আগে আগে এনেকে কয় কিন্তু 17 বছর মাত্র 5টাহে নিয়তে বিপিএফে আমার খাম্পা বৰগোহাঁই ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত তেওঁ নিজৰ সমষ্টিত নিজৰ গাঁওখনত বোলে ক'ব লাগিব আমি মাত্ৰ 5টাহে বৰি বহাইছিল য'ত 32টা গাঁও আছে 17 বছৰত মই আপোনালোকক উদাহৰণ দিব বিচাৰিছো আমি 17 দিনত 32টা গাঁৱৰে 26টা গাঁৱত এতিয়া পানী টেংকি বহাই আছো 17 দিনত কামটো চলি আছে এতিয়া নহয় জানো আমাৰ সাংবাদিকসকলক সুধক কামটো চলি আছে रायजोफ्रा सोलायनाय नागिरदों आरो जौगानायखौ बयबो लुबैदों सोलायनायथ' आगोलनो नागिरदोंमोन खिन्थु बिथांमोना गुबुन मोनसे सोलायनायनि लामाखौ नुयैनि जाहोनाव सोलायनो नागिरबाबो सोलायनो हायैनि जाहोनाव बिथांमोना जेबो खालामनो हायाखैमोन बेबाराव सरकारा सोलायनाय लोगो लोगोनो जौगानायखौ मोननायनि मिजिंजों सोलायनाय नागिरदों ओंखायनो दोलै बोलै ओंखारबोदों आरो बे जोंनि समाजनि थाखाय बे पलिटिकेल नङा दै समाजनि थाखाय मोनसे गाहामसिन जायसिना जोंनि इयुननि जोंब्लावनायखौ देखायनो हादों सार नुनो मोनो हाग्रामा महिलारिया बिधानसभा बिसायख'थि जोबनाय लोगो लोगो बिथाङा गावनि सरकारखौ खुंदोंमोन बे खेत्रआव नोंथाङा मा बुंनो सानो हाग्रामानियाव 16 जन एमसिएलए दं जोंनाव बेसे थाखो 24 जन बेनिफ्राय जोंनाव 6 जन नमिनेटेड आरो एमसिएलए दंबावो होमबा बेसे जाखो 30 जन 16 जना माबोरै सरकार दानो हागोन बोरैबा बिथांमोना जुदि देरहानानै थांजोबब्लाबो एमएलएफ्राव देरहानायाथ' थैब्लाबो देरहाखाया बिसोरो आं माने बाथ्रायाव होनबाय आरो बायसान्स देरहाब्लाबो देरहायाब्लाबो दिनै जोंनि सरकारखौ बहाबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय सिफाय हरनो नागिरबाबो हाखाया मानोना जोंनि जाय इउनिटि जिएसपि बिजेपि आरो इउपिपिएल बेनि इउनिटिया बिराद गोगोम बिराद मैखोम आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जा सरकार दाबाय बे सरकारा 5 बोसोरनि थाखाय थागोन आरो फैगौ 5 बोसोरनि थाखायबो जों मोनसे परिकल्पना खालामखाबावबाय नङा बाथ्राया ओरैबायदि जोङो 1.5 मासल' सरकार खुंनो हादों बे 1.5 मासाव सरकार सेटिं खालामनायावनो सम थाङो इभेन जों दिनैसिमबो सेटिं खालामजोबनो हाबावाखै सेटिं खालामजोबखांनायनि उनाव नाय हाग्रामाया माबायदि माने मा होनगोन बर'आव खिबुआव खि लाना खारनाय होनोना बेफोरबायदि खारबाबो बारग'नाय नङा गतिके बिपिएफआ जोबनायनि लामायाव फैबाय जायनि जाहोनाव दाखालि समदन ब्रह्मआ बिपिएफखौ बासायनो गावनि पस्टखौ बासायनो गाव देरहानायनि मिजिंजों चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालखौ गोलाव गाबै खुलुमनानै बासायदो बिपिएफखौ बासायदो होननानै गाबबाय बायदोंमोन थेवबो राहा मोनाखै आरो दिनै राहाया जे गोथैनो थांगासिनो दं बे सैथो महाजुदा मा बुस्थु बेखौ नायथोंसै इलेक्सननि उनाव हाग्रामाया दाखालि होनदों बे बारावलायनो चिफ मिनिस्टारा चन्दन ब्रह्म जागोन आं मोनसे बाथ्राखौ दिनै बर' रावाव बुंनो नागिरदों फाखा लामायाव मालाबाबो नोलोनि गाजा ओंखारनो हाया नङा होमबा नोलोनि गाजाया फाखा लामायाव मालाबाबो ओंखारनो हाया बेखायनो हाग्रामाया बुंनाय रावा जे सैथो नङा असैथो बेखौ जे रायजो राजाफ्रा गनायखाया बे प्रमान दङ दिनै साबेसेसो सोद्रोमाफोरा हाबफैदोंमोन बेवहाय 150 जननि बारा आं एक्जेक्टलि कनफार्म जानो हायाखै 150 जननि बारा बे सैथो जोङो जोंनि प्रतिश्रुतिखौ जों मावफुंनो नाजागासिनो दङ आरो जागायजेनगासिनो दा हमनानै ला आं 14 नं चिरांदुवार कनस्टिटुवेन्टनि जा जौगानायनि बाथ्रा बेखौ बुंनो नागिरदों बेवहाय दिनै एग्जाम्पल हिसाबै दादगारिया मोनसे एग्जाम्पल 17 बोसोराव बिपिएफआ मोनबाल' दैनि बरिं गायनानै 32टा गामिनि दैनि गांनाय उखैनायखौ बिथांमोना फोलोमनो नागिरदोंमोन खिन्थु जोङो सरकार खुंनायनि 17 दिननि उनावनो 26टा गामिनि दै जगानखौ जोङो होनो थाखाय खामानिखौ मावगासिनो दङ आं एक्जेक्टलि दाबो कन्ट्रेक्टरजों रायज्लायनो मोनाखै आंनि नोजोराव 14टासो हयथ' दैनि बरिंखौ गायखांबाय खोमा बाखि 10टा गायनो दंबावो आरो इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो जोङो 32टा गामियावनो जोङो माने दैनि माबा जगानखौ बा जागायनायखौ
बा जगायनायखौ जोङो जागायसिनगोन एबा फोजोबगोन। बिसायख'थिखौ माबायदि जाजानो लुबैयो? बिसायख'थिया गोथार आरो क्लिन जानायखौ आं लुबैयो, सान्थि गायसनजानायखौ जों लुबैयो। खिन्थु BPFआ जे असान्थि सृष्टि खालामनो नागिरदों, जोङो मोनसे लाइजाम मोनदों, बे लाइजामनि गेजेरजों जोङो हमनो हादों। गतिके बेखौ जोङो सम फैबा फोसावगोन। BPFआ मा बुंनो नागिरदों बे लाइजामनि गेजेरजों, सोरखौ धमकि होदों, सोरबा नेपालिखौ, सोरबा राजबंसिखौ, सोरबा सावथालखौ, सोरबा मुसलमानखौ बिथांमोना धमकि होनानै बै 15 बोसोर जे बिथांमोना इलेक्सनाव देरहाबोदोंमोन, देग्लायबो देरहानो नागिरदों। खुनु रावबो नेपालि, राजबंसि, बाङालि, मुसलमान, आदिबासि रावबो दिनै बिथांमोनखौ सापर्ट होआ। बे सापर्ट होयैनि सिनानो जादों दिनैनि ज' जोंनि इउपिपिएल दलावहाय जइन जाफैनाय।